हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय जायफोर बिथांमोना पन्चायत आरो रुरेल डेभेलपमेन्टनि थाखाय साख्रि नागिरगासिनो दंमोन बिदिब्ला बिथांमोननि थाखाय ओंखारनानै फैबाय मोनसे जोबोर मोजां आसामाव मिशन 1 लाख लाइमोन सेंग्रा सिख्लानो साख्रिनि लिस्टआव पन्चायत आरो रुरेल डेभेलपमेन्ट थिंजायनिफ्रायबो थागोन गोबां मासि बे खोथाखौ रोखा खालामनानै होबाय रायजोनि पन्चायत आरो रुरेल डेभेलपमेन्ट बिफाननि मन्थ्रि रन्जित कुमार दास बिथाङा बिदिब्ला बेनि सोमोन्दै नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो आरो बेखिनियाव मोनसे खोथा फोरमायनानै होनो सानदों जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायनो थाखाय जोंनि फेसबुक पेजखौ अन्नानै फल' खालामनानै लादो आरो सानफ्रोमबो बायदि आपडेटखौ गोख्रै आरो थोंजों मोननो थाखाय जोंनि आपडेट बड'लेण्ड टेलिग्राम चेनेलखौ जइन खालामनानै लादो मोन्नैनिबो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ आसामाव रायजो सरकारा होनो गोनां 1 लाख साख्रिनि गेजेराव पन्चायत आरो रुरेल डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो पस्ट थागोन आसामाव 3287 टा पन्चायत आरो रुरेल डेभेलपमेन्टनि पस्ट थागोन बेनि थाखाय साफ्रोम सोलोंथाइ थानाय सेंग्रा सिख्लाया एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि थाखाय थांनाय समफोरनि बायदि जेबो दावराव दावसि जायालासिनो बेनि आनजादफोरखौ खुंनाय जागोन होनना फोरमायदों बिदिब्ला मोनसे रादाब मेलनि गेजेरजों मन्थ्रि बिथाङा मा बुंखो नायदो 3288 জন আমি চাকৰি দিয়াৰ কাৰণে ইতিমধ্যে আমি প্ৰচেষ্টা চলাইছো আৰু এইটো প্ৰচেছটো আমি ফাইনেলাইজ কৰা নাই হয়তো গোটেইকেইটা ডিপাৰ্টমেণ্টক আমি ক্লাব কৰি পেলাই হয়তো একেলগে হ'ব পাৰে আৰু হয়তো হুকিয়াকৈ হ'ব পাৰে এই বিষয় লৈ পেলাই আমাৰ কেবিনেটৰ সিদ্ধান্তৰ আধাৰতে बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो